हेल' एभ्रिवान, welcome to back my channel. आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै आंहा खामानि मावखांबाय आरो दा न'आव। ओमफ्राय नै मोसौ लानो फैलायबाय, बेलासिनि सम जालायबाय, मोसौ लांफैलायबाय। ओमफ्राय मोसौखौनो लांगोन आं। बिजा मानै दङ, ओमफ्राय आरो ओइ जे मानै लांलायनोसै आङो। ओमफ्राय नाय जा हाग्रा जादों नै। ओमफ्राय देग्लाय मारै माइ गायगोनथाय, बियो मारै हालौगोनथाय? सेस सेस जाहानि दुब्लियाव नै, जाहानावल' नङा, बै नाय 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 खालि हाग्राजोब आरोना, जेथिंबो बे हाग्रायानो जोब नै सयथिबो। गोरलैयावबो मुलि होनानै लानो रोङाखिसै। ओमफ्राय नै बोरायजोब्बाय, दा फिथाइ थायलायलायबाय, फिथाइ थायजोबलायबाय नै। बिराद खस्थ' जासिगोन आरोना माइ गायनो हालौबाथाय। स' होमबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। लांसै होनबा न'आव। नै दुरुंखौ इयाव खानानै दोनदों, बेयावसो बख'नोसै आङो। थांसै नागारबाय आं, एबार होलांसै आरोना। बारा मोनायावबो लांनो गिलायलाङो एसे। माबा सानाथ' हाबबाय आरोना, ओमफ्राय एसे माने स्रां दङ। ओमफ्राय दानो लांखानोसै, नङाबा दा गिखागोन लांनो। बिराद खस्थ' जादों मोसौनो दै दौनोबो, माने अखायानो हायाखै। ओमफ्राय माबा मा होनो, दारा फिसा दङ नाला बिथिंजायनिया, माने दैयानो रानजोबनानै दं आरोना। गाइस मोन नै नाय सेस रानजोबनाय। जोंनि बे माने दुब्लि गेजेरथिंजाय फिसा नाला ओरै लाबोनाय दंमोन नालाय, बे सेस रानजोबनाय नै। एकदम मानसियानो खारनो हालाय लायगोन आरोना। ओमफ्राय मोसौनो दै दौनोनो गैया, न'नि दैखौसो खावनानै दौलायलायनांगौ आरोना। होदो, लांसै आं बे मासेखौ होग्रोनोसै। है थु थुदो थुदो थुदो, ओइ थु, मासि गेरा जाखो? थु आया, थाङा नामा दानो? नै नै थांनो नागिरदोलाय मेन्दा दानो। थु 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 थु, हार हार थु। आरो न'आव लोंहैलायनोसै, न'आव खावनानै होगोन दैखरनिफ्राय। थु थु, नोंसोर मानैखौ खाहैग्रोनोसै आङो, ओमफ्राय आरो बैसोरखौ बिमा फिसा लाबोलाय लांफैलायगोन आरोना आङो दा। थु नोंसोरो दै गैयाथ' बेहाय, दहाय लोंखांबाय, आरो दा दौगोन आं। थु थु, ओइ थु। होबाबो थांबावलासो बियो, बेयावनो जाबावलायसिगोनसो नै। जा जा थ' ओइ हार थु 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 थुदो, न'आव थांसै थुदो। आया गेटदासो जाबावलायनानै होबावदों। जा होमबा दसे आं इयाव जिरायनोसै। आरो बै गोसोमखौ लांगोन, इसोर मानैखौ लांग्रोनोसै आङो, न'आव खाहैग्रोनोसै, ओमफ्राय आरो बै बिमा फिसाखौ लांफैलायनोसै। थांथारानोमोन हनै होबाय बायनानैसो लांसै। दहाय एथ' गरममोन नालाय, दा थान्दा थान्दा, ओमफ्राय जागौमोन आरो बे दसे। होमबाबो लांसै आङो। हनै मासेया थु थु थु, नै नै नै, आयु माबायदि नुखै? सेस बे हाग्रायानो जोब। थु थु थु, एबारबा न'थिंजाय डाइरेक्ट थांखासिगोन बिसोरो। खाहैनोसै आरो, ओमफ्राय आरो मानैखौ लायलायनोसै। मोसौनो दंसै एसे बेनो। लोंदो, मारै गांनानै थायो आयै बेस्राफोर। दहाय लोंबाबो आरो नै न'आव लोंबावो, न'आव होबा बालथिंसे बालथिंसेबाबो लोंबावो आरो। दे लोंजोब लोंजोब जाबाय। एसे थाबाय, लोंला खोमा, लोंला बे। जादों बिसोरो बे फिथाइखौ। ओइलाय बे फिथाइखौ, फिथाइया गोमोन गोमोन जाबाय, थुबानो सिरिखायो। बेलाय सिख्लाफोरा गाबां गाबां मोनबाय खोमा। बोरो ओइलाय गोबां दं। हान्द' लाय एसेबां गाबां मोनखो? मोनाहाय मोनाहाय। लाय नायनि लाय देखोलाय बेलाय नै बिदि गोमोन गोमोन जाजोब्बाय, जानो गोथाव। ओमफ्राय ओइ ओइलाय मोनजोब्बाय फिथाइया, जानो गोथाव, जानो गोथाव। दे आंनि फुला थैहां थैहां जाजोब्बाय, बेखौबो एसे देखायलायनोसै नोंसोरनो। नायदो आंनि फुलखौ थैहां थैहां जाजोब्बाय आरोना फुला, देखायनि नै बेलाय फुला थैहां थैहां जाबाय। ओमफ्राय दै होनोसै आङो एसे। ओमफ्राय नै नै दा फुला मोनाबाथाय गैला, थख्र'जोबो। ओमफ्राय गाबोनहाय फुङाव जि मोजां बारखासिगोन बियो। आंना फुला दासो एसे एसे गायहांदों आङो, बारा फुल गायनो रोङा। नै बेबो गोदानमोन, गैला बारसेल'सै। नै आंनि फुला बेयाव ओरै दोनदों आङो। बे गाबोनहाय बारगोन बियो, फुङाव बिराद मोजां बारखायो। एल'भेरायाबो थैहांहां। ओमफ्राय न' सिङाव मोनसे दंबावो, बेहाय मोनसे दंबावो आंना। नै फुला नै बेयाव मोनसे ओरै गायहांदों। होमब्ला नै जोंहा न'आ जाजोबाखै दाबो, न'आनो बिदिसो। नै न'आनो जाजोबाखै दाबो बिदि। ओमफ्राय बिजाय फुल दोनहांदों आरोना आङो, नै बिजाय बारा मोजां जायाखै नै फुला। ओमफ्राय नै बेखौ नाय, बेसेबां समायना आंनि बिबारा, नै बेसेबांबा बारखादों। आंनि लामानि बिबार बियो, आंनि लामानि बिबार समायना बारदों आंनि बिबार लामाया। नै साइज so beautiful my flower. आराम ना लोगोफोर, एसे आराम ना बिबारा, जि आराम बारदों बियो, माने बिराद बारखायो बियो, बारबाथाय बारबाय गुफुर जाजोबखायो आरोना। नै औ फांसे दं हनै, दामानो बारखायो। ओमफ्राय बै आंनि फुल दोननाय आरोना, बेलासियाव थैज्रब जायो, ओमफ्राय फुङाव बिराद मोजां बारो बिबो। नै आरामनो मोसौबो लायखांबाय, खाखांबाय, ओमफ्राय फुलफोरावबो दै होबाय एसे एसे। ओमफ्राय दा मोनानि जानाय लोंनाय जालायसिगोनलाय, ओमफ्राय संलायनोसै आरो हरनि ओंखाम ओंख्रि। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम, आरो सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो अन्नानै। टाटा, बाय बाय।